जागोन। अ नोंथांमोननि दिनैनि मोसानाया मोजाङै मोजां जोबलांबाय। औ। नोंसोरो जेनेबा मा बुंगोन जेनेबा बेनि सायाव? बिराद प्राउड फिल खालामदों आरो बिराद मोजांबो मोनदों। It was my first time. ओमफ्राय मा होनो, it was a great experience. ओमफ्राय आरो लोगोसे जोङो बिदिनो 10 दिन मानि आरो बिनि सिगांबो लास्ट इयारावहाय जोङो लाइक 3-2 मान्थस बिदिनो प्रेक्टिस खालामबाय थादोंमोन। ओमफ्राय जों सानदोंमोन जे एफा खस्थ' मानो खालामनो, बाट दिनैहाय बेयाव फैनानै लाइक वर्थ it मोनबाय जोङो, जे जोंनि मोनसे सिमाङाहाय मोगथां महरै जाफुंबाय। बे माने जोंनो मोनसे स्टेज होबाय नालाय आरो जोंनि बर'नि सावगारि मोसानायखौ दिन्थिफुंनानै जों जोबोद मोजां मोनबाय। आरो लोगोसे मानसिफोरनि होख्रावनाय बा जोंखौ माने मटिभेट खालामनायजों माने मोदै गस्रावजोबदों जों जेसेबां माबा दंमोन आरोना। ओमफ्राय बेखौनो होनो जे जोङो जोबोद गोजोननाय मोनबाय आरो जोबोद प्राउड। आरो बेफोरबायदिखौ जोङो दाल' नङा, जेसेबां जोङो चान्स होगोन, जों एसेबां फैबाय थागोन आरो जोंनि डान्सखौ देखायबाय थागोन, जोंनि बर'नि हारिमु मोसानायखौहाय। स' बेखौनो होनो सानो आं, जै बर' हारिनि। बागुरुम्बाखौ भारतनि गाहाय मन्त्रि सिगाङाव समायना रमायै मोसाफुंबाय, बिनि सायाव मा फोरमायगोन? दिनै भारतनि नरेन्द्र मदिनि मोसानानै जोबोद मोजां मोनदों, गोजोननाय मोनदों आरोना। दिनै लास्ट मोसानाय। आरो नोंसोरो मोसाखांनानै गावबागाव न'आव थांसिगोन, लोगोफोरा गावस्रालायगोन, मा फोरमायगोन? लोगोफोरजों जों न'आव जयैनो थांगोन। लोगोफोरजों गावस्रानाया दुखु मोननाय जागोन नामा? लोगोफोरजों जों दा गावस्राथ'वाखै आरोना, जयैनो दङ लोगोफोरजों। गाबोनहालागैथ' नोंथांमोना दिनै मोसाखांबाय, न'आव थांसिगोन गावबा गाव न'आव। औ, जोंथ' दा लोगोफोरजों ज' ज' खुसि खुसि थादोंमोन, गोसोखांसिगोन आरो लोगोफोरखौ। मोसानायावथ' जोबोद मोजां जादोंना जेनेबा? मोजां जादों सार। ओमफ्राय आरो बिदिनो आसामनि चिफ मिनिस्टारा बुंदों माने नोंसोरनो 25,000 रां होगोन, ओमफ्राय नोंसोर जेनेबा मा खालामनानै बाहायनो सानदों जेनेबा? मानोना दे। सारमोनहा जोंनो 25 होनो नागिरदोंना, बेखौ जों मोसाखावरिफोरनो 25,000 रां होगोन, नोंथांमोना मोनोब्ला मा मायाव बाहायो? दाथ' जों सिख्लाफोराहाय बे फैसाजों देलायग्रा बायगोन आरो लोगोसे जानाय लोंनाय जागोन आरो लोगोसे जेसेबां जों बे एक्सपेन्सेसखौहाय जों जोंनि थाखाय सेभिंस खालामना दोननो हागोन। माखासेया दोनगोन, माखासेया गावबा गावनि इउसेसनि थाखाय बाहायनो हागौ आरो सोरबाफोर फरायनायनि थाखाय आरो सोरबाफोर देलायनायनि थाखाय एसे एनै आरो सोरबाफोर जानाय लोंनाय बा सोरबाफोर गावबा गाव बिमा बिफानो गिफ्ट होनो थाखाय लानो हागौ बेफोरखौहाय। स' बेनोसै, thank you. Thank you, thank you, thank you.